खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 15 फेब्रुवारि 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गाज्रि बराद साना जेंनाजों बुंफबनाय जागोन। मावनो लानाय खामानिफोरा आद्रा थागोन। वृष राशि साननाया फैमाल जागोन। खामानिफोरा जाफुंनाय नङा। सानसेमानि जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन। मिथुन राशि गावनि मोजां खामानिनि थाखाय बाख्नाय जागोन। गेदेरफोरनि बोर मोनगोन। उन्दैफोरजों मान होजागोन। कर्कट राशि जेंनानिफ्राय रैखा मोनगोन। नखराव गोजोन फैफिनगोन। नखरनि गासिबो रंजा खुसियै सानखौ बारहोहरनो हागोन। सिंह राशि जेंनायाव गोग्लैनो हागौ। बायजोआव ओंखारोब्ला सांग्रां जानांगोन। गारि मटर सालायनायनिफ्राय जानगाराव था। कन्या राशि नखरनि गोजोना गोमालांगोन। फिसा खोथाखौ लानानै नखरनि सोरजोंबा बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। सांग्रां था। तुला राशि बिनानावनो सुखु होनो हागोन। बिमा बिफानिफ्राय बोर मोनगोन। नखरनो रांखान्थियारि मदद होनो हागोन। वृश्चिक राशि बायजोआव ओंखारनाय समाव सांग्रां थानांगोन। मेगनाव मानलुनाय जानो हागौ। बायजोनि जाग्रा आदार जानायनिफ्राय जानगाराव था। धनु राशि आनजाद होनायनि मोजां फिथाइ मोनगोन। बिफाखौ गोग्गा होनो हागोन। बयजोंबो बाख्नाय जागोन। मकर राशि आंगो लोगोफोरजों नागारलांजानो हागौ। दुखुजों बिखा खामग्लिगोन। मावनो दांनो गोसो गैयै जागोन। कुम्भ राशि उन्दै समनि लोगोफोरखौ लोगो मोनफिनगोन। बायदि खोथा बाथ्रा सावरायनानै गोसोआ गोजोनग्लायगोन। मीन राशि मोजां हाबा मावनायनि बान्था मोनगोन। बयजोंबो मान होजागोन। साना गोजोनै बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजआ। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।